माध्यमे जे सारा त्रिपुरा जे जों मेसेज रनाय मेनिखौ अबसे कसार थिनिओ आईपीएफटी गवर्नमेंट फाइमेन परिबो आईपीएफटी गवर्नमेंट तो 5 बছর चली मालिया आवन परे त्रिपुरा मत फाइका कोनो त्रिपुरासानि मुभमेंट करेके त्रिपुरासानि आत्म जे रक्षा खालायनाय जेता समय थांनाय रक बेफल आबो हानि हाय आबो कमाय थांफिका आबो बागै त्रिपुरासा रक तैबैसा सातक जोंनानि दिन फाइतंखा आवन बागैनो जे जों थिनि त्रिपुरासा मो थांनानै जे आलादा भाबे राज्यनि जे दाबिनो सानै जेता जों ताबुक मायांगै दंमोनि आबोनि कमजोर हुंका चिनि लिडार रक ब्रक सेक्रिफाइस खायने बागै बरक साक थारि सामंतायनि बागै अबनो तैबैसा जे ताबुक जों क्राक आंदोलन तिसावै सारा त्रिपुरा राज्योआव थानाय आईपीएफ तिनि आंदोलन फन पगै थानाय आं तिनो कक्साव परिष्कार जारा खानाय तंनाय रक थानाय आंदोलन पगै थानाय ताबुंनि जे बुसकांगो जे आंदोलन ना बेलेखन कठिन आंदोलन नाय माया साक जों ताइसा हिमनाय राखनाय जारा तुंबाय कम्युनिकेशन खायतंनाय रक जारा फायनाय मुसुंनाय रक जारा खायनाय मुसुंनाय रक नंगनि पुरि जों हाबा कोनो म थाना ताकिरिदि आईपीएफ तिनो ताकिरिदि बीजेपी ने ताकिरिदि चिनि गोबां मा बर रक जारा मुभमेंट खायनाय जारा निनि वारियर रक युद्धकारी रक ब्रक ताक बीजेपी आव थाङै सिगला रक आरो फेसिलिटी नि बागै थांतों बेखा केबो सुजुग सुबिदानि बागै मथा थांतों बेखा केबो आईपीएफटी दंगो आं तिनि चैलेंज रै साव बलराम देब्रमा आगामी दिनो युथ आईपीएफटी आंदोलन प्लस जे सबसे कथा कट्टर मुभमेंट आबो नरकसिनि बिसिं तिनजोगनाय त्रिपुरा लैंडनि जे परिवेश तैयारिनाय त्रिपुरा लैंड बो माननाय 8 दिननि बागै नरक इंतजार खालायदि अपेक्षा खालायदि आबोनि बागै नगा आसुक्ता तंनि परिष्कार कक फायदि नरनो जों नासिं तंगो दिनै अर ताखु रक फायने रक बरक आबोनो नासिगिनो आग्रही अंगै बर एग्रेसिव अंगै बर तिनि फायो अबो हंकांकाय चिनि फार्स्ट नंनो ताबुक मेसेज रमानि नों जे सादिं साका चिनि राजानो बर रक बोर्ड लाइखा बनो आशा खालायखा आईपीएफ तिरक बो खालायखा ओ आईपीएफ ति खालायनाय हिसाबै जोंनो खायो ताबुक त्रिपुरा मथा फाइमेनि परिबो तुरक तुरक त्रिपुरासानि मुभमेंट आंदोलन कुमार दंखा कारण तांगै मेले बो कोनो दिन नाया जे त्रिपुरासा और आलादा भाबे राज्य थों 10 बो सेपारेट भाबे स्टेट थों कोनो दिन महाराजानि ना हारमुङाबैया अलरेडी जों टीएसपी नि चिनि दा चित्तरंजन देब्रमा बो परिष्कार साइरेखा जे आं मथावा एग्रीमेंट नंगै थांमानि कारण एकतानो त्रिपुरा लैंड सानानि बागै आं थाङो तागबिनि मुरबियां खाजिं एक औरंखा कन्स्टिट्यूशन सल्यूशन थांगा कुछ तो मिलेगा अब आं सायाबलै बिनि जे मथानि एमएलए बर्तमान ताबुकनि ए जे चिनि दा चित्तरंजन देब्रमा बो साइतंखा हंगा बसे बेनि रेजिस्टार बायसे पार्टी आसमयो एडीसी गवर्नमेंट फाइदङो बिनि थानि जथेष्ट अजागो माने बो जेता बिनि कग्रमानि मत बो अंजागलिया बो अलरेडी जेता मथानि ताबो एक्टिविटीज परिष्कार बो साइरखा हंगा नों आरो तैतामनो आरो साइतनायबा ग्रेटर त्रिपुरा लैंड तो बाद नरदि त्रिपुरा लैंड तो बाद नरदि बिनि जे ताबुक एकor खायमानि आबो इमप्लिमेंट आंनो उंया अंगै थामानि परे बोसक त्रिपुरासा बाहायके बासिनाय आरो कुनु गुरै आउनि बागैनो बलराम देब्रमा जों आसुक दंमैया आगामी दिनाव कठोर एकटा मुभमेंट खालायनायनि बागै त्रिपुरा लैंड जों माय आसा पइन्ट जों लरायमा खालायनाय अबनो नाहाग्रनियाव जों तिनिबो फार्स्ट चिनि सारा त्रिपुरा राज्यनो जों मेसेज होनायनि बागै जों तिनि अर रेलीनि माध्यमे नरम तिनि जों अकक मासाव तेकाइसा सुंगाय पुलिया जखन आईपीएफ टिं फुरु आफुरबो त्रिपुरा लैंडनि जे मेसेज सरकतानि पारा सरकतानि नों न जतनि कतर भूमिका हेनि मानु का ताबुबो नों न अ भूमिका न हाय दंकाय ताबुक सुंमुंकाय आगिनि जे डिमान्ड बाय ताबुक न डिमान्ड बबो हाय फेलायमुं नों तो बय मानानि वानसुक न कुनु फेरलायमुं करै केंद्र सरकार इंडिया गवर्नमेंट जथेष्ट भारतबर्षनि चिकन चिकन जाति द फारकनो जथेष्ट नाय दङ जतननि सल्यूशन नायो केबो मायांग यार जतन मानो केन्तु बा स्ट्रंगली जे डिमान्ड नों खालायखा आबनो नों साकथारै स्ट्रागल खालायनि बागै नों लिडार रक 10 नि रांबै पाइजागो नों लिडार रक मन्त्रि रक कत रक नों पाइजागो नों लिडार रक जेल हाबना किरिवो नों लिडार रक गुलि चाजाना किरिवो अबनि बागैनो जों तिनि माने केबेङै दं बरक जदिनो साकथारै जदि सामु खालायखि आंखाय ताबो बचिनि डिमान्ड एमन जागो थांसयकेमन जेता 10 बछरनि जेता मुभमेन्टनि आईपीएफटी गवर्नमेंट तंफुरनो अनेक बरक साका एकटा किछु खामु जों
एग्रीमेंट निया सिनि जों एकटा किसु खामो आबो बंलिया इंगा ताक तिब्रालेन जेता तिब्रा मथरा खलायफ्रुबो ताइ किसा जों ओ जागाव जदि न राजा जदि काहाम खलायै ताइ किसा स्ट्रंगलि बो जदि न ओ जागाव माने साक थारमानि तंखां खांखाय अरबो एकटा किसु खामो किन्तु जों नुखा जों ताक ताम नुखा जों एलायन्स थांया एलायन्स थांका जों ओ जागाव ताबुक तिब्रालेन आबो तो बर' फेक्टरिया तरक तरक नाय जों पुला एकर खलायै चिनि मानथाय सकताय जों उनको खलायलायगोन ताम बनो डेभलप खलायलायगोन जों ओ जागाव ताबुक चिनि बर' रकनो पलिटिकल पावर गना रेवेन्यू पावर गना एडुकेशन पावर गना हायकबा चिनि सोशल सार्भिस प्लस चिनि लैंग्वेज रक जों आबनो सुधार खलायगोन किन्तु बा चिनि जरा कम आ जरा कमनि बागैनो जों अरो जों साइमान दंगो थानाय जों कंनो बार बार उल्लेख खालामजागो ताबुक तो अलरेडी एनआरसी नैबो बाक्सा आसालाय दलायो ओ त्रिपुरा राज्य एनआरसी नैबो 10 नो ओ त्रिपुरा राज्यनि सरगै बांलादेश हरमाने आबनो नामुमकिन जों नुहैया सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल अलरेडी पास खालामजाक सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल ताम फाय जे हिंदू जारा प्रतिवेशी राष्ट्रबो सातक फितक खालाय तंजांनाय रक बरक लालन फिलन खालामजाक तंखांखांखाय ओ इंडिया हावा हाफादि हिनि अलरेडी सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल पास खालामजाक एनआरसी खालायहिन ताम खानबा जारा हिंदू रंनि बागै अलरेडी अरो एप्लाइ खालायगोन नोंगर नागरिक तमानाय इंको अरो वानजै बाङै दंगो आगामी दिन तै बांनाय बांला फाजिं थां दंगो अन बागैनि जरानो डिसमिस खालाय दंगो मानिक सरकार प्लस मानिक साहा प्लस बिप्लब दे बरक नाय दंगो जरा समय फैके चिनि बरक अरो मेजरिटी थांखांखाय बुं मेजरिटी कम थांखांखाय जोंहा समय ए तिफ्रा सरनि जे बाकी जागा तंमा जागाव चिनि बरकनो जों सेटलमेंट रिमा खांखांखाय हजार हजार लक्ष लक्ष कोटी कोटी बुं बरक थांखांखाय चिनि परसेंटेज कमी थांखा जोंहा तिफ्रालाइन सानानि तै फानटंलाक गाबोन बागैनि जरा तंसिनि चिनि सिगला रकनायो जरा तंसिनि जों चिनि राज्य एडिसि एलाकानो राज्य खालायमानथुं आबोन परा बुं आरो तामुं तं जों आबोन नासिना थांया चिनि सुरक्षा नि जे कबस ओंखांखाय आलादा राज्य सारा ताइ कुनु लामा करे